दिनैसिम आङो टेटखौ आसाम टेटखौ होबोनानै आं 2019 निफ्राय नैबे बिटिसि 6 सिडिउल टेटसिम आङो खेबथाम जाबोबाय। नाथाय फैयै फैनानै नैबे बिटिसि 6 सिडिउल टेटआव बिटिसि सरकारनि अननायाव आं दिनै मोनफुंनो हाबाय। जोबोद गोजोननाय मोन्दों आङो। बाथ्राखौ आङो बिटिसि सरकारनिसिम साबायखर बावनो सानो दि दिनै जि मोननानै थांबाय लाइमोनफोरा बेयाव जोबोद मोजाङै जाफुंलांनो हादों। जेबो कारापसन गैयालासिनो गोबां लाइमोनफोरनो दिनै साख्रिखौ मोनफुंहोनो हाबाय, जेबो फैसा लायालासिनो। बेनिखायनो आङो बिटिसि सरकारनिसिम जोबोद साबायखर बावहरनाय जाबाय। खुलुमबाय। आंनि मुङा मुस्रि अनखांसा नार्जारि। आंनि आफानि मुङा मुस्रि चक्रधर नार्जारि। आंनि आइनि मुङा मुस्रि मा हिमानि नार्जारि। आङो नैबे सिमला हालामनि सिङाव थानाय राङापानि गामिनि बावैसो जानानै थांनाय जि बिटिसि 6 सिडिउलनि जि टेट जानानै थांनाय बेयाव आंबो एलपिआव एपइन्टमेन्टखौ मोननो हादों। आङो जोंनिनो सिमला हालामनिनो रान्दुनिपारा गामियाव आङो आंनि फरायसालिनि जायगाखौ मोननो हादों। दा आंथ' सिगांनिफ्रायनो नाजाबोदोंमोन। दिनैसिम आङो आसाम टेटखौ होबोनानै आं 2019 निफ्राय नैबे बिटिसि 6 सिडिउल टेटसिम आङो खेबथाम जाबोबाय। दा सिगां आं 2019 आङो क्वालिफाइ खालामनो हायाखैमोन। 21 आङो इउपिआव हादोंमोन, नाथाय बेयाव मोननो हादिया। नाथाय फैनानै नैबे बिटिसि 6 सिडिउल टेटआव बिटिसि सरकारनि अननायाव आं दिनै मोनफुंनो हाबाय। जोबोद गोजोननाय मोन्दों आङो दिनै मोननो हानानै। बेनिखायनो जोंनि बिटिसि सरकारनिसिम आङो साबायखर बावहरबाय। आरो बेबायदिनो गोबां जोंनि जाखांफुनाय लाइमोनफोरनिसिमबो जोंनि बिटिसि सरकारा आरो गोबां बिदिनो खामानि दामानि लानानै फैबावगोन आरो जोंनि लाइमोनफोरखौ एंगेज खालामनानै दोननो हानायनि राहा लामा खालामनानै होगोन, आं बेखौ आसा खालामो। मोनसे बाथ्राखौ आङो बिटिसि सरकारनिसिम साबायखर बावनो सानो दि दिनैसिम जि मोननानै थांबाय लाइमोनफोरा बेयाव जोबोद मोजाङै जाफुंलांनो हादों। जेबो कारापसन गैयालासिनो गोबां लाइमोनफोरनो दिनै साख्रिखौ मोनफुंहोनो हाबाय, जेबो फैसा लायालासिनो। बेनिखायनो आङो बिटिसि सरकारनिसिम जोबोद साबायखर बावहरनाय जाबाय। स्ट्रागोलाथ' आं बहुद खालामदों, मानो होनबा आंना सिमाङानो फोरोंगिरि जानायनि सिमां दंखायोमोन। बेनिखायनो आङो बे लामायावनो आगान सुरबोखादों। आङो ओरैनोथ' नै दा माबायावनो जोंनि सिमला हुजुवायावनो मानास सेरफां एकाडेमियाव आङो एसिसटेन्ट टिचार हिसाबै मोनसे प्राइभेट स्कुलाव दंखागासिनो 2020 निफ्रायनो। मोनसे बिटिआर सरकारनिसिम खावलायबावनो सानदों। दा जोंथ' जेसेबां जों लाइमोनफोरानि दा जोंनि 12-16 जि एसए एप्रुभ जाना फैनाय बेयाव जों बिटिआरनिफ्राय गोबां लाइमोनफोरानो मोनलांनो हाबाय। दा बेनि अनगायैबो जायफोर थालांनाय दं, जायफोर नैबे मेरिट सिलेक्सन लिस्टआव उथ्रिलांनो हायासै, बिथांमोननि थाखायबो जाहाथे इयुनाव जोंनि बिटिसि सरकारा मोनसे राहा लामा खालामनानै होबावगोन, आं बेखौ खावलायहरनाय जाबाय। मानो होनोब्लाथाय जोंनि दा बर' बिजोंखौ जोङो साननो थाङोब्ला गोबां फरायसालिफोरावनो जोंनिया दिनैसिमहालागै फोरोंगिरि गैया। जायनि थाखाय फोरोंगिरि गैयिनि थाखाय फरायसाफोराबो इनरलमेन्टआ खम जाबोगासिनो दङ। बेनिखायनो जेसेबां जोंनि बिटिआर ओनसोलाव जेसेबां फरायसालिफोर दं बेयाव जाहाथे जेराव फोरोंगिरि गैया बेयाव जाहाथे उननि समाव आबुं खालामलांगोन आरो जोंनि जि क्वालिटि इडुकेसन बुंगासिनो जों बेखौ जाहाथे मोजाङै मोजां जोंनि बर' बिजोंखौबो जों फोथांलांनो हागोन, जों बेखौ आसा खालामबाय आरो बिटिआर सरकारनिसिम आं बेखौनो खावलायहरनाय जाबाय। जोंनिनो जि बिटिआर हालामनि गारजेनफोरखौ आं मोनसे बाथ्राखौ आं खावलायबावनो सानदोंदि दा जोंनि जि बर' बिजों फरायसालिफोराव जोंनि गोबां गारजेनफोरानो बांसिनानो गावसोरनि गथ'फोरखौ होनाया खम जालांगासिनो दं। जायनि थाखाय बर' बिजोंनि सरकारि फरायसालिफोराव फरायसाफोरनि अनजिमाया खम जालांगासिनो दङ। बेनिखायनो आं दा मोनसे बाथ्राखौ खावलायनो सानोदि जोंनि जेसेबां गारजेनफोर दङ गासैबो गाव गावनि गथ'फोरखौ जाहाथे बर' बिजोंनि फरायसालियाव हरो आरो जोङो जोंनि बर' बिजोंखौ जौगालांहोनायाव बयबो गावबागाव मोनसे मैखोमै बाहागो लागोन, आं बेखौ खावलायहरनाय जाबाय। खुलुमबाय। आंनि मुङा मुस्रि अनखांसा नार्जारि। आंनि आफानि मुङा मुस्रि चक्रधर नार्जारि।
आंनि आइनि मुङा मुस्रि मा हिमानि नार्जारि। आङो नैबे माबानि सिमला हालामनि सिङाव थानाय राङापानि गामिनि नै बावैसो जानानै थांनाय जि बिटिसि 6 सिडिउलनि जि टेट जानानै थांनाय बेयाव आंबो एलपि आव एपइन्टमेन्टखौ मोननो हादों। आङो जोंनिनो सिमला हालामनिनो रान्दुनिपारा गामियाव आङो आंनि फरायसालिनि जायगाखौ मोननो हादों। दा आंथ' सिगांनिफ्रायनो नाजाबोदोंमोन। दिनैसिम आङो टेटखौ आसाम टेटखौ होबोनानै आं 2019 निफ्राय नैबे बिटिसि 6 सिडिउल टेटसिम आङो खेबथाम जाबोबाय। दा सिगां आं 2019 नियाव आङो क्वालिफाइ खालामनो हायाखैमोन। 21 नियाव आङो इउपि आव हादोंमोन, नाथाय बेयाव मोननो हादिया। नाथाय फैयै फैनानै नैबे बिटिसि 6 सिडिउल टेटआव बिटिसि सरकारनि अननायाव आं दिनै मोनफुंनो हाबाय। जोबोद गोजोननाय मोन्दों आङो दिनै मोननो हानानै। बेनिखायनो जोंनि बिटिसि सरकारनिसिम आङो साबायखर बावहरबाय आरो बेबायदिनो गोबां जोंनि जाखांफुनाय लाइमोनफोरनिसिमबो जोंनि बिटिसि सरकारा आरो गोबां बिदिनो खामानि दामानि लानानै फैबावगोन आरो जोंनि लाइमोनफोरखौ एंगेज खालामनानै दोननो हानायनि राहा लामा खालामनानै होगोन, आं बेखौ आसा खालामो। मोनसे बाथ्राखौ आङो बिटिसि सरकारनिसिम साबायखर बावनो सानो जे दिनै जि मोननानै थांबाय लाइमोनफोरा बेयाव जोबोद मोजाङै जाफुंलांनो हादों। जेबो कारापसन गैयालासिनो गोबां लाइमोनफोरनोनो दिनै साख्रिखौ मोनफुंहोनो हाबाय, जेबो फैसा लायालासिनो। बेनिखायनो आङो बिटिसि सरकारनिसिम जोबोद साबायखर बावहरनाय जाबाय। स्ट्रागोलाथ' आं बहुद खालामदों, मानो होनबा आंना सिमाङानो फोरोंगिरि जानायनि सिमां दंखायोमोन। बेनिखायनो आङो बे लामायावनो आगान सुरबोखादों। आङो ओरैनोथ' नै दा माबायावनो जोंनि सिमला हुजुवायावनो मानास एरफां एकाडेमियाव आङो एसिसटेन्ट टिचार हिसाबै मोनसे प्राइभेट स्कुलाव दंफागासिनो 2020 निफ्रायनो। मोनसे बिटिआर सरकारनिसिम खावलायबावनो सानदों। दा जोंथ' जेसेबां जों लाइमोनफोरानि दा जोंनि 12-16 जि एस ए एप्रुभ जाना फैनाय बेयाव जों बिटिआरनिफ्राय गोबां लाइमोनफोरानो मोनलांनो हाबाय। दा बेनि अनगायैबो जायफोर थालांनाय दं, जायफोर नैबे मेरिट सिलेक्सन लिस्टआव उथ्रिलांनो हायासै, बिथांमोननि थाखायबो जाहाथे इयुनाव जोंनि बिटिसि सरकारा मोनसे राहा लामा खालामनानै होबावगोन, आं बेखौ खावलायहरनाय जाबाय। मानो होनोब्लाथाय जोंनि दा बर' बिजोंखौ जोङो साननो थाङोब्ला गोबां फरायसालिफोरावनो जोंनिया दिनैसिमहालागै फोरोंगिरि गैया, जायनि थाखाय फोरोंगिरि गैयिनि थाखाय फरायसाफोराबो इनरलमेन्टआ खम जाबोगासिनो दङ। बेनिखायनो जेसेबां जोंनि बिटिआर ओनसोलाव जेसेबां फरायसालिफोर दं बेयाव जाहाथे जेराव फोरोंगिरि गैया बेयाव जाहाथे उननि समाव आबुं खालामलांगोन आरो जोंनि जि क्वालिटि इडुकेसन बुंगासिनो जों बेखौ जाहाथे मोजाङै मोजां जोंनि बर' बिजोंखौबो जों फोथांलांनो हागोन, जों बेखौ आसा खालामबाय आरो बिटिआर सरकारनिसिम आं बेखौनो खावलायहरनाय जाबाय। जोंनिनो जि बिटिआर हालामनि गारजेनफोरखौ आं मोनसे बाथ्राखौ आं खावलायबावनो सानदोंदि दा जोंनि जि बर' बिजों फरायसालिफोराव जोंनि गोबां गारजेनफोरानो बांसिनानो गावसोरनि गथ'फोरखौ होनाया खम जालांगासिनो दं, जायनि थाखाय बर' बिजोंनि सरकारि फरायसालिफोराव फरायसाफोरनि अनजिमाया खम जालांगासिनो दङ। बेनिखायनो आं दा मोनसे बाथ्राखौ खावलायनो सानोदि जोंनि जेसेबां गारजेनफोर दङ गासैबो गाव गावनि गथ'फोरखौ जाहाथे बर' बिजोंनि फरायसालियाव हरो आरो जोङो जोंनि बर' बिजोंखौ जौगालांहोनायाव बयबो गाव गावबागाव मोनसे मैखोमै बाहागो लागोन, आं बेखौ खावलायहरनाय जाबाय।